Jotono lamsogo ketal video by song ke jeng tini nailai je tabu 6 semester ni exam revise borong na bagai o video sabo 6 semester ni pore te 7 semester by 8 semester eba te 1 year sabo pore mannai obnuti jeng o video bising te nailai inke tamu rok ma pore nai jodi pore na thangke sabo eligible omti hairo jeng o video bising te nailai ফাইনিংকে जों पहिला नावनो जों যদি ও 6 সেমিস্টার नि পরে তেসা পড়না थांगांके जों दुईटा कोर्स दंनाय माने नों जेसेबां परिमान नाय अबंखा बैचलर डिग्री विथ अनार्स दंनाय ते कायसा दंफिनाय बैचलर डिग्री विथ अनार्स इन रिसार्च इनके नों ओ कायनिनि बिसिङाव जेसेबां कायसा नों चुज मा खायनाय चुज खायै माने नों बमनो पड़ना मुसु इनके फायदे जों जुदि ओ कायनिनो पड़ना थांगांके बमोंके बमते उंनाय बमोंके बमते सब्जेक्ट मेजर माइनर बमते हायंनाय अबनो जों नायलेवानो नायदे अरो जों पहिला नगै मानो बैचलर डिग्री विथ अनार्स इनके जों अमनो बाहायके एग्जाम मारिनाय बोसोंनाय एग्जाम उंनाय अरो नगै मानो जों 7 सेमिस्टार जदि पड़ना थांगांके 7 सेमिस्टार तंनाय नि मेजर पेपर चाइटा तंनाय अबो जेमन 17 18 19 20 अमते हेनो बिनि क्रेडिट तंफैनाय 4 खायनो ते माइनर पेपर कायसा तंनाय इनके टोटल 5टा पेपर मा पड़नाय जों अमा हायकेनो आइगिन हायनो एग्जाम उंनाय इंटरनल 16 उंनाय ते नि फाइनल सॉरी इंटरनल 40 उंनाय ते फाइनल 60 उंनाय इनके टोटल क्रेडिट तंफैनाय 20 इनके अबनि परे 8 सेमिस्टार इनके निन तंनाय मेजर पेपर चाइटा ते माइनर कायसा अब हायकेनो निनि एग्जाम नि मार्क बम तिनो तंनाय नों फाइनल 60 ते इंटरनल 40 टोटल 100 नि अब हाय क्रेडिट बो जतन 4 तंनाय टोटल क्रेडिट तंनाय 20 के फाइदि तेकेसा कोर्स तंनाय निनि बैचलर्स डिग्री विथ अनार्स इन रिसर्च इनके अबके निनि 7 सेमिस्टार जदि नों थांगांके 7 सेमिस्टार निनि मेजर पेपर तंनाय चाइटा माइनर कायसा तंनाय इनके क्रेडिट बो निनि 4 काय तंनाय टोटल 20 उंनाय अब हायनो निनि आमजों मंगबो इंटरनल नि तंनाय 40 ते फाइनल अंफिनाय 60 टोटल 100 अब हायकेनो एक सेमिस्टार तंफिनाय निनि मेजर कायसा पेपर तंनाय ते माइनर पेपर कायसा तंनाय मेजर पेपर इनके 21 अंनाय ते माइनर इनके तो 8 अब हायकेनो नायदि क्रेडिट बो तंनाय निनि 4 काये ते सा तंफिनाय निनि अब रिसर्च प्रोजेक्ट डिसर्टेशन अब तंनाय टोटल क्रेडिट नंगना 12 इनके टोटल क्रेडिट तो 20 अंनाय अब हायनो इंटरनल तंफिनाय 40 ते फाइनल अंनाय 60 इनके खाखले बुजमान खाना हनै तमों बुजियार तंखांके कमेन्ट सादे आं नरंनो रिप्लाई देना बागै चाइटकनाय हिंके ताबो हिंके जों जदि 4 इयार जदि पड़ना थांखांके निनि एलिजिबल नि क्राइटेरिया नायनाय माने बोसोर नों मार्क नांनाय तामन नांनाय निनि पार्सेंटेज बमति हे नांनाय अबनो फायदि खामाव नायलेबानो इनके बाइप सं जों जदि 4 इयार पड़ना थांखांके नों एलिजिबल अंनांके तामन नांनाय इनके जों जतनो साइमनो फर्स्ट सेमिस्टार नि सिमे 6 सेमिस्टार जरा जों टोटल 122 क्रेडिट नि एग्जाम रि फायका अबनि बिसिङो निनि नों 73 क्रेडिट नों पास अंना नांनाय मिनिमाम असंके नों ते 7 सेमिस्टार बाय 8 सेमिस्टार न पड़ना बागै नों एलिजिबल जदि निनि 73 जदि क्रेडिट नों जदि पास खायमानलिया बा खायजे ग्यांके नों एलिजिबल या पड़ना बागै इनके खाखलायो बुजमान खानानै बाइप सं इनके बाइप सं नरंनि सामुं खाताबो नंनि मार्कसिगो नंनि क्रेडिट पॉइंट नायदि नंनि क्रेडिट पॉइंट टोटल 73 दे काखा मानर पास दे खायमान का 73 जे 122 क्रेडिट नि बिसिङो नरक 73 जदि नरक पास अंजा इनके नरो 4 इयार पड़नान बागै नंनि एलिजिबल तेकु नरो केबिं मुं करै इनके जदि नरक अबो नायनारक रिंया अंगि तंखाके खाखलायो मैक्सिमाम नो रोंगा नो हनै जदि केबो रोंयार अंगि तंखाके आनो कमेन्ट खाय सादि आं बाहायके नायनाय ते बाहायके अमनो प्लस माइनस खायनाय अबो नरकनो सावि बुजावानो बिदुनि बिसिंतै इनके नरक जदि नाङि तंखाके आनो कमेन्ट खाय सादि इनके पाइथगो जतनो हामबाय बिदुनो चयसा नाय तमा बागै जदि तुमुं बुजियांके आं वाइरे वाइ साइ तंगो नरो आनो कमेन्ट खाय सादि आं रिप्लाई ना बागै नंनि बागै रेडि तंगो ते हायनो हाय तेसा मासाफियो जतनो हामबाय।